खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ 26 बोसोर बैसोनि गुवाहाटी सेन्ट्रेल बियाबनि एजेपिनि बिजाथि कंकी चौधुरीया गावखौ लानानै नंखाय एआई भिडिअ जेनेरेट खालामनानै समाजारि बिजोङाव फोसावनायखौ लानानै गोख्रों रावजों सोंखारिदों बिजेपिनि आईटी सेलखौ आरो अजद होदों। लोगोसे पुलिस स्टेशनाव बिथाङा एफआईआर थिसनदों। गेजेर गुवाहाटीनि असम जातीय परिषदनि बिजाथि कंकी चौधुरीया अजद होदों दि बिथांनि सावगारिखौ गाज्रि खालामनो थाखाय बिजेपिनि आईटी सेलआ बिथांनि नंखाय एआई जेनेरेट भिडिअ खालामनानै फोसावनाय जादों। बे भिडिअखौ लानानै चौधुरीया बुङो दि बेफोरबादि कन्टेन्टखौ गोसो जानानै मान सन्मानखौ खहा खालामनो थाखाय बानायनाय जादों। आंखौ बदनाम खालामनो थाखाय गोसो जानानै नंखाय एआई भिडिअ फोसावनाय जादों। जों बे खामानिखौ गोख्रोङै सोंखारियो आरो थाबैनो आयेनारि राहा लागोन होनना बुंनाय लेखायै कंकी चौधुरीया सोमजिनाय मानहानि भिडिअनि सायाव मैया एफआईआरखौ थिसनो। एजेपिनि बिजाथि कंकी चौधुरीया मानहानि एआई भिडिअ फोसावनायनि दायाव गोबां ससियेल मिडिया एकाउन्टफोरनि हेंथायै पानबाजार पुलिस थाना साइबार पुलिस थानायाव एफआईआरखौ थिसनदों। गागि जोलुर गेलेगिरि गिलबर्टसन चांमाया 77 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। मख'जाथावदि मोनसे समनि गागि जोलुर गेलेगिरि गिलबर्टसन चांमाया शुक्रबाराव गुवाहाटीनि काहिलिपारायाव थानाय गावनि न'आव रुंसारि जाबाय। बिथाङा 70 बोसोर बैसो जाबायमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला गोबां बोसोरनिफ्रायनो बेरामजों जुजिगासिनो दंमोन। मेन अफ द गल्डेन बुट महरै बयजोंबो सिनायथि जानाय चांमाया जोलुर फोथाराव गावनि सोमोनांथाव रोंग'थिनि थाखाय भारत आरो गुबुन हादोरावबो मुंदांखा जादोंमोन। गेलेनाय बिथिङाव बिथांनि बिहोमाया मोनसे अरायथा उनमोनथाइ गालांदों आरो बिथांनि रुंसारि जानाया जोलुर गेलेगिरिफोरनि थाखाय मोनसे मख'जाथाव खहा जानानै थालांबाय। बे समाव गिबि मन्थ्रिया रायजोआव फ्रि सिलिन्डार गेस होनो थांखि लादों। बैसागु आरो दुर्गा फुजायाव होनाय जागोन गंनैयै सिलिन्डार गेस। बे समाव गेस एबा सिलिन्डार गेसनि खैफोद नुजाथिनाय समनि गेजेरावनो गिबि मन्थ्रिनि मोनसे गेदेर फोसावथाय। गिबि मन्थ्रिया बुंनाय बादिब्ला हादोरसानि गंफ्रोमबो नखरावनो बोसोराव गंनै एलपीजी सिलिन्डार होगोन आरो बेखौ मोनगोन उज्ज्वला बिथांखिनि साबसिडिनि गेजेरजों। गिबि मन्थ्रिया फोरमायदों दि जों बिहु आरो दुर्गा फुजानि समाव सुबुंफोरनो मोननै बेसेन नाङाजासे सिलिन्डार रानगोन जाहाथे बिथांमोना रंजा बाजा फालिनो हायो। बिहु आरो दुर्गा फुजा फोरबोनि समाव गंफा एलपीजी सिलिन्डारखौ होनाय जागोन होनना गिबि मन्थ्रिया बुंदों। मख'नो गोनांदि बिहु फोरबोआ 14 एप्रिल खालारनिफ्राय फालिजागोन। फार्स्टिं दुर्गा फुजाया अक्ट'बरनिफ्राय जागायगोन होनना बिथाङा बुंदों। बिटिसिआव दावबायनाय समाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया माइनरिटिफोरखौ गाज्रि आखु दिन्थिनो नाङा होननानै बाथ्रा बुंदों। बावैसो सिगां हाग्रामा महिलारिया मख'दों दि हिमन्त बिश्व शर्माया बिटिसिनि बायजोआव माइनरिटि सुबुंफोरखौ गाज्रि आखु दिन्थिनो हागौ, नाथाय बिटिसिआव हाबनायनि उनाव गाज्रि आखु दिन्थिनो नाङा होनना बिथाङा बुंदों। बेनिखायनो जेब्ला बिटिसिआव थाङो अब्ला गिबि मन्थ्रिया माइनरिटि मुसलमानफोरखौ गाज्रि आखु दिन्थिया। मख'नो गोनांदि बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया माजबाद बियाबनि धनस्रीघाटआव मोनसे गिदिर बिसायख'थि हानजायाव बाहागो लानाय समाव मैया बेफोर बाथ्राखौ बुंदों, जेराव 50,000निबो बांसिन सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। 47 नं माजबाद एसेम्बलि बियाबनि एनडिएजों हेफाजाब होजानाय बिपिएफ दोलोनि बिजाथि चरण बर' बिथांनि दैदेननायजों लोगोसे गेदेर बिसायख'थि हानजायाव बिथाङा बाहागो लानानै बेफोर बाथ्राफोरखौ फोरमायथिदों। बे बिसायख'थि फोसावदिंनाय मेलाव हाग्रामा महिलारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव प्रमद बर'नि बाथ्राखौ एसेबो खोनासंनो गोसो गैया एबा खोनासंनो नाङा होनना बिथाङा बुङो। बिटिसिआव थानाय गासैबो सुबुंफोरखौ हानि पाट्टा होनाय जागोन। गुबुन फारसेथिं गोबां सुबुं थुबुरमाखौ नुनानै चरण बर'आ गावखौनो थामथि खेबनि थाखाय एमएलए जाबावगोन होननानै दाबि खालामो आरो फोथायनानै लायो। आरोबाव चरण बर'आ बुंबावो दि बिपिएफखौ रावबो होबथानो हाया होनना बुङो। आथिखालाव बर' समाजाव गोबां बर' आइजोनि गोमानाय जाथाय। गावनि गथ' गोनांखाब्लाबो फिसाय गोनांखाब्लाबो गुबुन हौवाजों खारनाय जाथाया गोदान बाथ्रा नङा। बेबादिनो तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय दलांपार गामिनि सासे बर' आइजोआ गावनि फिसाज्लाजों लोगोसे गोमानानै दं। गोमानाय आइजोनि मुङा प्रनिता राभा 28 बोसोर बैसोनि आरो फिसाज्लानि मुङा त्रिस्टन राभा जाय 10 बोसोर बैसोनि।
3 एप्रिल खालारनि मोनाबिलिनिफ्राय परिणीता राबा आरो बिनि फिसाज्ला त्रिस्टन राबाया गोमानानै दं। नखरनि सोद्रोमाफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला परिणीता राबाया गावनि फिसाज्लाखौ लानानै बिमानि नखराव आलासि जानो थांदोंमोन, नाथाय न'निफ्राय ओंखारलांनायनि समनिफ्रायनो दिनैसिमबो जेबो खौरां गैया। जायनि जाहोनाव अमरज्योति राबाया बिसि आरो फिसाज्ला गोमानायखौ लानानै जिंगाजों सोरबाफोर बहाबाफोर नुसनबायोब्ला जानबुं नम्बर 6001169636 आव फोनांजाब खालामनानै फोरमायहरनो थाखाय खावलायदों। खासियाबारियाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव बियाबनि बारग' एनडिबि वेलफेयार एस'सिएशननि जथुमा खुंदों। इउपिपिएलनि बिजाथि अनिन्द बसुमतारीखौ हेफाजाब होनो ओंखारबोदों गोबां बारग' एनडिबिफोरा। गसाइगाव विधानसभा बियाबाव इउपिपिएल दोलोआ जोबोद गोख्रों जानानै दं आरो बारग' एनडिबिफोरनि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय मोजां सासे बिजाथि नांगौ आरो अनिन्द बसुमतारीखौ देरहाहोनानै बे जेंनाफोरखौ सुस्रांजोबगोन होननानै बुंथियो खौरांगिरि मेलनि गेजेरजों। विधानसभा बिसायख'थिनि फोसावदिंनाया जोबलांनो थांगासिनो दं। बे समावनो मैया बारग' एनडिबि वेलफेयार काउन्सिलनि क'क्राझार जिल्ला आफादनि मोनसे जथुमा लायो गसाइगाव महकुमानि खासियाबारियाव आरो गोथौयै सावरायो। बे जथुमाखौ जिल्ला आफादगिरि अगस्तिन बरगयारिया दैदेनदोंमोन, जेराव गसाइगाव बियाबनि ओनसोलाव थानाय बारग' एनडिबि सोद्रोमाफोरनि जेंनाफोरनि सायाव गुवारै सावरायनाय जायो होनना मिथिनो मोन्दों। भारतनि गोख्रों बक्सिं गेलेगिरि अंकुचिता बर'आ सोलिबाय थानाय एशियान बक्सिं चेम्पियनशिप 2026 आव जायखिजाया मोनसे मेडेलनि थाखाय रोखा जाबाय। सेमिफाइनालनि थाखाय थियारि जादों। अंकुचिता बर'आ मंगोलियानि उलानबाटराव सोलिबाय थानाय एशियान बक्सिं चेम्पियनशिप 2026 आव 65 किल'ग्राम लिरथायनि बादायलायनायाव आसाम भारतनि गोख्रों बक्सिं गेलेगिरि अंकुचिता बर'आ क्वार्टार फाइनाल गेलेनायाव काजाखस्ताननि लौरा एसेंकेलडीखौ 4-1 फारागथियाव फेजेननानै सेमिफाइनालाव सहैनो हाबाय। सेमिफाइनालाव सहैनाय फिथाइजों लोगोसे जायखिजाया मोनसे सनानि मेडेल देरहागोना रोखा जाबाय। उदालगुरि ओनसोलाव रिहन दैमारिनि दैदेननायाव गुन्डागिरि। रिहन दैमारिनि सोद्रोमाफोरनि थाखाय फैनो हालिया नखरफोराव आलासि जानो बाथ्राखौ बुंदों उदालगुरि बियाबनि बिजाथि दिपेन बर' बिथाङा। थारैनो रिहन दैमारियाबो नेपटिज्मखौ लाबोमारगोन नामा? दिपेन बर'खौ जेन जेटआ 100 जौखोन्दो देरहाहोनायनि खामानि मावगोन। उदालगुरियाव सोलिदों बुफाय बुसिनि दुंहाव थासारि। रिहन दैमारिखौ रायजो राजाफ्रा डिपुटिशिपआवनो थाजानो लुबैदों। थांनाय 20 बोसोराव रिहन दैमारिया उदालगुरि बियाबाव एमएलए मिनिस्टार जानानै मा जौगानाय लाबोखो? मोनफ्रोमबो सोंथिनि सायाव उदालगुरि विधानसभा बियाबनि इउपिपिएलनि बिजाथि दिपेन बर' बिथाङा फोरमायथिदों। फिजिकेल एकाडेमियाव सोलोंथाइ लानानै साख्रि मोननो हानाय सासे लाइमोनखौ दिनै आमलाइगुरियाव गाजा गोमजायै बरायदों। गसाइगाव महकुमानि आमलाइगुरियाव थानाय आसाम फिजिकेल एकाडेमिनि फिन आरोबाव गिदिरथार जाफुंसारनाय। आसाम फिजिकेल एकाडेमियाव सोलोंथाइ लानानै टीए आर्मि साख्रि मोननो हानाय क'क्राझार जिल्लानि प्रितम हाज'वारि मुंनि सासे बर' लाइमोनखौ दिनै गसाइगाव महकुमानि आमलाइगुरि गामियाव थानाय आसाम फिजिकेल एकाडेमियाव गाजा गोमजायै बरायनाय हाबाफारि खुंफुंनाय जादों। बे बरायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै गासैबो सोलोंसाफोरखौ खुसिजों रंजाखांनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि भारतारि रौनिया बिफानाव साख्रि मावनानै आजिरा मोननाय सानै सुबुंनि गोख्रों नाजानायनि गेजेरजों गायसनजानाय बे एकाडेमियाव दिनैसिम गोबां लाइमोनफ्रा साख्रियाव थिसनथाइ मोनगासिनो दं। बेनिखायनो जाय लाइमोनफ्रा साख्रि मावनो गोसो बिथांमोनखौ बे एकाडेमियाव फैनानै सोलोंथाइ लाफैनो थाखाय खावलायहरदों एकाडेमिनि बिबानगिरिफ्रा। आसाम एसेम्बलि बिसायख'थि खाथि सफैनाय समनि गेजेरावनो क'क्राझार जिल्लायाव आबगारि बिफाना गोबां बिबांनि आयेन बेरेखा जौ जब्द खालामनो हादों। थांनाय 16 मार्च खालारनिफ्राय लानाय जर'खा हाबाफारिनि गेजेरजों जिल्लानि मोनबा विधानसभा बियाबनिफ्राय नोगोद 10 लाख रांनिबो बांसिन आयेन बेरेखा जौ जब्द खालामनाय जादों। बे बेलायाव क'क्राझार जिल्लानि आबगारि मावख'गिरि अजय बायनिया फोरमायथिनाय बायदिब्ला गसाइगामि, दतमा, क'क्राझार, बावखुंग्रि, परबतजरा विधानसभा बियाबफोराव बे अपारेशनखौ खालामनाय जादों। हमनो मोननाय जौआ 8,291 लिटार, आइडिएफ 23.185 लिटार, न'आवनो दिहुनजानाय गुबुन हादोरारि जौ आइएमएफएल 30.550 लिटार बियार आरो 32 लिटार
डिनेसर्ट एलकहल DA खौ बोखांनो हादों। बेफोरनि गेजेराव गसाइगाव बियाबाव बयनिख्रुइबो बांसिन IDF, IMFL आरो बियार जब्द खालामनाय जादों। बिफाना फोरमायथिनाय बायदिब्ला जब्द खालामनाय जौनि गासै बाजार बेसेना 10,21,450 रांसो जागोन होनना फोरमायदों। इजराइल, आमेरिका आरो इराननि गेजेराव सोलिबाय थानाय दुंहाव थासारि सोमजिनायनि गेजेरावनो मोनसे खौराङा सोराङाव फैदों। आमेरिकानि मोनसे रिपर्टनि बायदिब्ला दिनै इराननि अख्रां लामायाव आमेरिकानि गंसे F-15E बिरखंआ गाहायाव गोग्लैदों आरो सिलिंखार जायो। मख'जाथावदि थांनाय 28 फेब्रुआरि खालारनिफ्राय जागायनाय दावहानि उनाव बियो गिबि खेब आमेरिकानि दावहारु बिरखंखौ इरान हादोरनि सिङाव गोग्लैनायखौ नुनो मोन्दों। खौरां मोननाय बायदिब्ला बिरखंआव 2 पाइलट दंमोन। बे समावनो 2 क्रू मेम्बारनि गेजेराव सासेखौ आमेरिकानि स्पेशेल फर्सआ रैखा खालामो आरो गुबुन सासेखौ नागिरनाया सोलिगासिनो दं। आमेरिकानि जौसिन खौरां एजेन्सिफोरनि बायदिब्ला बे बिरखंआ टेकनिकेल फेलें जानायनि थाखाय गोग्लैदों एबा इराननि रैखाथि हान्जानि गाग्लोबनायनि जाहोनाव सिलिंखार जादों। नाथाय बेनि सायाव दासिम जेबो रोखा मावख'आरि फोरमायथि मोननाय जायाखै। बेफोर गासैनिबो गेजेरावनो इराननि टिभि चेनेलफोरा फोसावोदि जुदि सोरबा नोगोरारिया आमेरिकानि पाइलटखौ हमनानै पुलिस एबा मिलिटारिनि आखायाव गथायना होयो अब्ला बिसोरनो बान्था होनाय जागोन होनना फोरमायदों। दासान्दि बिसायख'थिनि दुंहाव थासारि जानायखौ नुनो मोन्दों। गोबां जायगायाव गुबुन गुबुन पार्टिनि गेजेराव सोमजिनाय दाङाबाजिया जोबनानै थाङाखै। BTCजों लोगोसे आसामनि दाब दाब जायगायावबो बेरेखा दोलोफोरनि गेजेराव गाग्लोबलायनाय जाथाया जाबाय थादों आरो बेबादिनो फिन आरोबाव मोनसे गिख्रंथाव जाथाय सनारिनि बरहाटआव मोनसे गिख्रंथाव मानसि बुथारनाय जाथाय। BJPनि मावथिया लावथिजों बुयै बुयै सासे सुबुंखौ बुथारदों। बे जाथाया सराइदेवनि बरहाटनि सा समदाराव जादों, जेराव कुटकन बरा मुंनि सासे सुबुंखौ बेनि लोगो तिलिसर मुर्मुआ गाग्लोबदोंमोन। फोसाव बिलाइ राननाय समाव सानैनि गेजेराव दावराव दावसि सोमजिदोंमोन। तिलिसर मुर्मुआ गावनि लोगो कुटकन बरानि खर'आव लावथिजों बुयो। कुटकन बराया जायगायावनो जिउ गोमायो। बरहाट पुलिसआ दायनिगिरि तिलिसर मुर्मुखौ बे समाव खाबाय होनना मिथिनो मोन्दों। बड'लेण्डखौ प्रमद बर'आ दिल्लीयाव फानबोबायब्ला बेनि सिगां सानसुमा खुंगुर बैसोमुथियारिया बिथाङा फानग्रोदों आरो नैथियाव हाग्रामा महिलारिया BTC गोरोबथा खालामनानै बड'लेण्डखौ दिल्लीयाव फानबोदों। बेफोर बाथ्राफोरखौ बुंदों मिरु UPPL लाइमोन गांखंनि नेहाथारि फुकन लाहारी बिथाङा, जेराव बिथाङा बावैसो सिगाङाव बे बाथ्राखौ बुंदोंमोन। जेराव आथिखालाव गोबां सुबुंफोरा ससियेल मिडियानि गेजेरजों BTCनि बारग'सि प्रमद बर'खौ बेपारी, BTCखौ फानबाय बायदि बायदि रावजों सोंखारिनायखौ नुनो मोनबाय थादों। बेबायदिनो BTCनि आथिखालनि चिफ हाग्रामा महिलारिखौबो बुंबोबाय थायो बायदिसिना, जेराव ST बेपारी बेबायदिनो गोबांथार बुंदों। बेराफारसेथिं फुकन लाहारीया ओरैबायदि बुंदों दि बड'लेण्डखौ प्रमद बर'आ दिल्लीयाव फानबोबायब्ला बेनि सिगां सानसुमा खुंगुर बैसोमुथियारिया बिथाङा फानग्रोदों आरो बेनि उनाव नैथियाव हाग्रामा महिलारिया BTC गोरोबथा खालामनानै बड'लेण्डखौ दिल्लीयाव फानबोदों होनना बुंनायखौ नुनो मोननाय जादों। BPF दोलोआ गुफुरखौनो गोसोम आरो गोसोमखौनो गुफुर होननानै थगायग्रासो। बेफोर बाथ्राफोरखौ बुंदों मिरु UPPL लाइमोन गांखंनि नेहाथारि फुकन लाहारीया। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों।
बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभारमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।